गारिफ्राबो माथो लावफाङाव दंजोबलै हनांसिगोन ओमफ्राय आङो नोंथांमोननो माबा मोनसे खिथानो थांगासिनो दङ फामि सना इउटुबारा गावनि 2K जाबायनो खुसियानो उसिफावगासिनो दङ माबा हटेलावनो मोसालाबायगासिनो हारसिंनो फाग्लि बायदि आं नोंथांमोननो एसे खिथानो थांगासिनो दङ र' दायो एसे लास्ट टाइमावहाय हारसिंनो मा खालामना मा गोजोनगोन मा जागोन मा लोंगोन ओरैबायदि खुसि जानानैहाय मोसालाबायगासिनो बाज्ल'लाबायगासिनो माब्लाबा अर्डार बुफुबाय थानाय समावनो आंखौ खिबुजों फैनानै बागदाव होफैयो ओरैबायदि खुसि जादों आरोखि दिनैहाय बिदिनो खुसियानो उसिफावनानैहाय बुंनानैहाय बाहेरायाव ओंखारलायबावबायसो आरोखि दिनैहाय 2000ल' साबसक्राइबार जानायावनो आरो 50,000 1 लाख जाब्लाथ' मा जाबावगोनथाय दा 2000ल' जानायावनो नोंथांमोना बिदि नुबाय भिडिअबो बानायनाय नुदों आङो भिडिअबो होनो हागौ बियो आंबो एसे लादों बेखौहाय खुसिखौ नुनानैहाय एसे भिडिअ लादों आं नोंथांमोननो दिन्थिगोन नायलांबाय था नोंथांमोना नुलांगोन माबायदि खुसि जादों बियो आंथ' मानसिखौ नायनाय जि मिनिगासिनो दङ आं मानसि नोंथांमोनाबो मिनिगोन बिदि नुफेराखैमोन आं बिदि साबसक्राइबार कमप्लिट जानायाव बिदि जानाय खुसि जानाय आं नुफेराखैमोन ओमफ्राय दिनै फार्स्ट टाइम नुबाय आङो 2000 जाबाय होनदों नामा नोंनिया माला जाबायमोन आरो गासै रायजो राजानि अननायनि गेजेरावहाय माला जाया माने बेखौ आं दासो नायसनो आरोना ओमफ्राय जादों जानो हागौ मोनायावबो जानानै थादों जानो हागौ खिन्थु आङो माने नायाखैमोन आरोना ओमफ्राय दासो आङो नायनानैहाय बिराद गोजोननाय मोनदों दासो आङो गोजोननाय मोनबाय आरो माने आङो दासो मबाइलखौ इउज खालामनानै नायसनबाय बेसेबां खुसि जाखो माने आङो आंनि गोसोखौ बिराद आं सानबाय थाखादोंमोन 2Kखौ थाबैनो कमप्लिट खालामनो हागोन सानबाय थाखादोंमोन आङो ओमफ्राय बिथांमोननि अननाय गासै माने नायगिरि बिथांमोना आंखौ सापर्ट खालामबाय बिदिनो सोरबा सोरबा शेयार खालामना होबाय सोरबा साबसक्राइब खालामना फैबाय दिनैहाय 2Kखौ कमप्लिट खालामबाय आरोना मोनानि गेजेरावनो जादोंबो जानो हागौ ओमफ्राय आङो दासो नुथ'नो जाहैबाय 3टा 3:30 आङो नायसनबाय आरोना माने सिखारनायानो 11थायावसो सिखारखायो नालाय नोंनिथ' 2K जानायखौ नुनाय लोगो लोगो बिखाया आहुजा स्पिकारनि बायदि ओरै बायअनलायदों जानो हागौ थल'नो माने आङो आन्दायबावदोंसोमोन हारे माने 000 थाफैखो आंनि माबायावलाय सानबाय आरो ओमफ्रायसो फैबाय अह 2K जाफैबाय नै सानबाय आरो आङो बिराद खुसि जाबाय माने बे बिबारा गावनानै माने बिराद थुम थुम जानानै बाहेरायाव ओंखारलांनाय बिदि जालायखादों आरोखि बेनो आरो लोगोफोर Many congratulations. वेलकाम